लोगोफोर नै दिनै आंहा भिडिअ हगारनायाव लेट जाबाय मानोना जोंनिथिंजाय थिगसाय बार अखा फैगासिनो लाइनानो फैयाखैमोन बेनिखायनो लोगोफोर भिडिअखौनो बानायनो हायाखैमोन आङो दिनै भिडिअ हगारनाया लेट जाबाय आरोना लोगोफोर गाज्रि मोननाङा दे लोगोफोर ओमफ्राय रायजो राजा नोंथांमोननिथिंजायलाय लाइनालाय दंना गैया दे आंनो खिन्थाहरबानो जाबाय कमेन्ट बक्सआव ना ओइ सना लाइन फैबाय माथो मबाइलखौ चार्ज हो अ होखादों आं एसे जाखाबाय आंलाय लाइन फैनायखौ नोङो मोनथियासो सानदोंमोन मोनथिदों र' मोनथिनायालाय ओरैनोबाबो लाइन फैनाया बारा गोबाव जायाखै लाइना दहायनो फैदोंमोन नामा आंलाय दासो थर मोनदों दहायनो माने 1 घन्टासो जाबाय आयु नै अखा थाइफ्रिबायानो एसे औ एसे थाइफ्रिदों ओमफ्राय आङो गांजेमा गोसोमखौ लायनो थांनांगोननो दुगैनि र' आङो दे थां दुगै थां आयु अखाया जा गोसा फैखादों खोनालै थु दे न' सिङाव थु सना रांखावरि दे होनबा थादो थांसै आङो अ दे थांदो माबा दे सना रांखावरि दरजाफोरखौ मोजाङै फांथेना था अबावबा सखन्द्राफोर फैनोबो हानाय बेबायदि बोथोराव सखन्द्राफोर फैयो देले आयु रखरा गिबायहाय आङो माबा मानो बिदि सखन्द्रानि मुं लायो गिलै आङो बेफोरनि बाथ्रा दा रायज्लाय मोनथिबायना ओरैनोबा हारसिं थाखायो न'आव है सना रांखावरि जेबो गिनांगौ खोथा गैया मानोना जोंहानि न'आ हा आरो गोबोरखिजों लुनाय नङा सिमेन्ट अन्थाइ बालाजों लुनायसो फाक्कानि न'सो फाक्कानि दरजाफोराबो मालायफोरनि बायदि औवानि नङा काटनि बेबो सिगुन बिफांनि बावसो जा गोराखा डेन्जार थेवब्लाबो गियोहाय बाला बिदि काटनि माबा दरजाबाबो फाखानि न'बाबो ओरैबाबो मालाय सखन्द्राफोरा माबा दरजा माबानायनि सेफायनायनि मिसिं माबा माबि लाबोयोनो गियोलै बाला दै हायालै जोंहानि दरजाफोरा ओरैबायदि ताग्रा ओरैबायदि जब्दना मिसिंआबो खाथिबावा माबा सखन्द्रानि बाथ्रा रायज्लायबाय थानांला थांदो थां गोबाव जाबाय नोंनिया दाला मोखांनो गिनायसो मोनबायलै बेथोनोबो र' मैथास्रिखौनो फन खालायनि र' गिनायफोरा एसे खारो खोना आरो जांगिलाजोंबो एसे रायज्लायनो चान्स मोनबाय बायो खोना जांगिलानि रायज्लायनायफोरा पुरा गोसोआव हाबखायो र' खरा आंनियाव कास मैथास्रिनि जायगायाव आं जानायमोनब्ला कत' मोजां जागौमोन नाथाय आंहा खाफालानो गैया जांगिलानि हिन्जाव जानो दे दाबो जेबो नङा दे थेवब्लाबोथ' रायज्लायनो मोनोना सम फन खालायनि र' मैथास्रिया गैयाबा हामगौमोनलै हेलौ मैथास्रि मा खालायदों दुगैनोसै र' दुगैखांनानै बन एसे खनहैनोसै बन गैथारा जादों ओइ सना औ मा माबा आङो गांजेमा गोसोम रानिखौ लायनो थांसै दे होमबालाय थां ओमफ्राय नोंलाय दिनै फैगोन ना थागोन दिनैखिनिखौ न'आव थानोसै खोना दे अब्लालाय थाबानो जाबाय जेबो नङा दे बै जोंसिनि एसे गोजानाव थाबानो जाबाय धै नों बुंलायनाङालै सना आङो बिनि खाथियाव ओरैनोबाबो थाखाया थानाङा बेनि खाथियाव आरो बेयो जुदि नोंनो जाग्रा बुस्थु जासे नों जानाङा अबावबा हायना मुलिफोर होबाय बायनोबो हानायलै धै अबाव मोनलाबायनो बेलाय हायना मुलि होआ मानो होलाबायनो आरो जाखायाबो देनाय बि जुदि मायबाफोर होयोबा जाखानाङा मानसिफोरखौ फोथायनो हायालै दे जाया दे र' ओमफ्राय नोङो माबा लामायाव सोरबाफोर दङ ना गैया नायग्रोना ला दे जुदि गैया अब्लासो थां आरो जुदि नोंखौ सोरबाफोर बायसान्स नुबाय बायोबाबो नोङो आलासि जायो होननानै थगाय दे आरो नोङो सप्तासे 10 दिन जाबाय होनाङा दे दहायसो फैदोंमोन होनबानो जाबाय दे जागोन दे बिदिनो बुंखागोन आङो नोङो मा दानो थांसै आरो औ थांसै र' नोङो हारसिं थांनाङा र' मोस्रोमखौ लिंनि र' आङो मोस्रोम नानि जों फैलाय मायोमोन आब' माबा नै नोंसा गुमैया न'आव थाङोनो ओमफ्राय नोङो लामासिम थानाय मानसि दङना गैया नायथिंबानो जाबाय ओमफ्राय मानसि गैया रखम मोनबा थांनो होबानो जाबाय दे जागोन दे ओमफ्राय मा दानो थांसै आरो गुमैया औ थांसै र' लामायाबो एसे गोजान नालाय बेनिखायनो थाब थांसै
फैदो होमबालाय थौ है र' नङाबा आंबो थांनि र' दसे उनाव दुगैसिगोन फै अब्लालाय थौ नोंखौ दिनै नुनाय नंला आरो आङो बिबारि नोंखौ मिस खालायगोन आं दिनै बेसेबा मिस खालायनायालाय आंबो खालायगोन थौ मायो दिनै फोजोंसार फैगोन औ फैगोन एहे ओमफ्राय थांफिनला न' थांफिनगोन आदाया जोंहानि बै खामानि मावग्रा गांजेमा गोसोम रानिखौसो बियो लायनो थांनो नागिरदों बेनिखायसो फैदों बियो न'आव थेवब्लाबोथ' दिनै नुगोन ना फोजोंसारखौ आङो सोर बे गांजेमा गोसोम रानि थेंक इउ दे गांजेमा गोसोम नोंनि थाखाय आं दिनै आंनि सना फोजोंसारखौ नुगोन माला फैगोन दा फैबायना फैयाखै मानसिया मिन्थिया र' फनखौनो खालायाखै दिनै फनखौ खालायनाय र' दसे उनाव खालायगोन र' दा बाइक सालायबाय थादों खोनाखै जानि बे थंगालि जोंसिया आदाखौ फैनो नागिरनायखाय बेसेबा खुसि जाखादों बाला आइ लैथोस्रि आदाखौ फन खालायदों ना खालायाखै फन खालायथ'वाखै र' आयै दा गारि सालायदों खोना आयु खेबसे खालायनांगौ र' आंनो खालायनि र' फैदोंना फैमाराखैबा दे होनबा खालाय आयं देनाय फन खालायनाय खेबसे किजानिबा फैयाखैबोथ' जानो हागौ ना आबा फैबायना फैयाखै थांगासिनो आयै नै गजा सक मोनबाय गजा सक मोनबायानो दे होमबालाय फैबाय था आयं फोजोंसारा फैमारदों न' बेसांसो मोनफैबायनो गजा सकसे मोनफैबाय होनदोंना मोनफैसिगोन होनबा न' बारा गोबाव गैला हामाखौथ' एसेबां आथुर जादों बिहालाय आबा फोजोंसारखौ सिरि सिरि गोसोथुमायाथ' बियो दे गोसोथोबालाय मोजांसो बिहामजो लाखिना दोनखासिगोन आयं माबा गजा सक मोनबायानो आयु आंनि सनाया सफैथारसिगोन आङो एसे देलायहैनि र' एसे काजल लिपस्टिक फोनहैनि र' एसे मेकआप दाफबहैनि र' आदाखौ फैगोनखाय नुद' बेसेबा खुसि जाखादों थंगालिनो थोद हामगौ नामा बिदि थंगालि संगालि बुंनो हामा थंगालिखौलाय थंगालि बुङा माथो थंगालि नङा दे नुवाखै आदाया फैगोन होननायखाय बोरैबा खालायथारदों बाला दे मोजांसो गोसोथोलायथो बिहामजो लाखिखानोसै थोद बियो हारसिं आदाखौ गोसोथोबालाय मा जानोखाय आदायादि बेखौ गोसोथोआना नोंसो आदायालाय बेखौ फसायखाया र' आं मिन्थिखागौ थेवब्लाबो बिदि रायज्लायबाय थाबा नुलायलायबाय थाबालाय गोसोथोलांगोन आरो उनाव लासैनो आंनो नाङामोनहाय बे जोंसिखौ बाजै आंहा बिबारिखौसो बेसेबा फसायो बेसेबा मोजां मोनखायो आदाजों बिबारियासो समायसोयो फोजोंसार आदा नोङो दि आंखौ लांनो फैमारबाय थेंक इउ सो माच दे आदा लांनो फैनायनि थाखाय नंगौ नामा वेलकाम दे वेलकाम बा तांकुलु बेबायदि गारि गंसे मोननाय मोनब्ला मानसिफोरनि सिगाङाव जा लेबेल दिन्थिनानै सालायगौमोन आं गारिखौ फुरा दाब्रायनानै बिरलायनाय सालायगौमोन आङो मानसिफोरखौ धुला जाजोबहोगौमोन नो कुकुलुकु आदा जोंहाबो बेफोरबायदि गंसे बाइक बायगोन दे बेबायदि बाइक नांगौ बालाय थां नोंसोरबो आंनि बायदि खामानि मावनो थायो थां अबावबा अब्लानो बायनो हागोन दै नाङाब्रा खामानि मावनो थांलायनाङा जोंफोरो खामानि मावनो थाङाबालाय अबेनिफ्राय फैसा मोननालाय बाइक बायगोन नोंलाय खाजाना मोनगोन ना आङो सानसेबाबो खाजाना अबाव मोननांगौ जाखो खाजानाखौलाय मोनगोनरा सानसेबाबो मोनथारगोन आङो नोङो नायबाय थानाय मोनगोनथ' र' कुकुलुकु आदाया मालाय कुकुलुकु आदाया ओरैनोबाबो सिमाङाव मोननाय नुबाय थायोनो खाजाना सना माबा माबि हिरा मुकुता बेफोरखौ मालाय नुजोबोनो जात सिमां नुयोलै नोंसोरबो मोनगोन दे खामानि मावाबा ओरैनो अबावबा खजाना मानो मोना मोनथारगोन आं सानसेबाबो नों नायबायल' थानाय मोनगोन दे अबावबा खजाना सना रुफा मोनबाथ' मोजाङानो देनाय आबा मोनगोनलै आयै मोनगोन सानसेबाबो मोनगोन नोंसोरो नायबायल' था फोजोंसार आदा आंखौ आयंआ रागा जोंबायथ' थायाखै जोङाखै दे जोंबाथ' आंखौ बिदि लांनो फैनो होआमोन ना नोंखौ आदालै आङो जि खेबसे बिदि खालायबाय एबारनिफ्राय बिदि मालाबाबो खालायफिनला आदा मालाबाबो बिदि खालायनांला खालायखाला आङो आदा नोंसानिफ्राय एडभान्स लानानै खारखोमानाया
बेखौ आङो ओरैनो फ्रियावनो खामानि मावना होगोन दे फैसाखौथ' आङो दिहुनना होनो हाफिनलाना मास मोनसे ओरैनो खामानि मावना होगोन दे आङो आदा गांजेमा गोसोम रानि जा जाबाय जालांबाय आरो बेखौनो आरो हमबाय थागोन नामा जोंफोरो नाङा दे नांलाया फ्रियाव मावना होलायनाङा फोजोंसार आदा गाज्रि मोनाबा एसे एडभान्स होलांबा मोजां जागौमोनलै होद कुकुलुकु आदा ओरैनोबाबो सिगांनि एडभान्स लानानै खारखुमाबोदों आरो नोङो बिदि एडभान्स बिबावदों ना दे जेबो नङा दे 1000 होलांगोन आङो नांलाया खोनालै आदा उनाव होबाबो जागोन दा मानि नांलाया बेलाय नांगौ फोजोंसार आदा होलां ओरैनोबा फैसा गैथारा जादों लासिंसिं दिनै बुजि दे जागोन दे फंबाय होलांगोन दे फोजोंसार आदा होमारलांगोनबालाय आइनि आखायाव होबानो जाबाय आंनि आखायाव होबाबो जेबो नङालै आंनियावबो होजायो नाङाहाय बेनि आखायाव होनाङा दानो मायबा मायबि जानानै गासैबो फैसाखौनो थांगार होजोबगोन बियो दे होमबालाय मादै नोंनि आखायावनो होलांनोसै आङो आदा थुदो थांसै थुदो होमबालाय र' फैसाखौ होलांनि